जायखियाखौथ' मोनखानाय दं आं दिनै नैथि दानदो ससेखौ आरो केमेराखौ थुना एमएमप्लि दारा बुंदो अब्ला आरो र' आं नोंसो नुदों दा मा होनो लुना दिनै मा नैथि है जायाखै ना केमेरा हमनाया नैथि दिनै नैथि खेबनि आरोना नैथि दिन उल्थासो देखाबाय दिनै नैथि खेब होनलायदो आरो नैथि दिन एलबाम बानायनाया जोंहा जालानो माने माला जाबावगोन नैथि दिन आगोलाव एक्ट्रिसा फिसा आखायाव लाखि बियो आर'नाइखौ मा लामनो खोन्थानानै ब्रा बे आर'नाइखौ मा खालामगोन लामगोन आख' आया नोंसो खोन्थागोन दा बियो ओरै गांसेखौ ओरै खालामनानै थाबाय थानांगोन ना बेथे मानो अफ जाखो सेंग्राफोरानो जि आस'ल माने मोसाग्राफोरा गैला आरोना सेंग्राबो गैला सिख्लाबो गैला मा जाबावगोनथाय बास एक्ट्रिससो मा जाहोनो हायाबा जायो नामा एक्टरजों एक्ट्रिससोल'थार गोसो गुदुङा दाबो सौफैला मोसाग्राफोरासो नै जोंना फेस्ला गोदारा आरोना बिथां हमना थ'नो खेलेमामेन ओमफ्राय हौवासाफोरखौ फन हरलाय राजा नोङो फन फैगासिनो जायखिजाया थिनथासोबाबो मा खानाय हगारलायदों बार' नोङो सोलाबनायखौ आखायाव लानांगौ ओंखारलाय मोसादों ओरैनो थाफानांगौल' खालामलाय सोलाबखौना सोलाबा फैयानो रोङो बैसागुनियालाय बैसागु हरदो हौवासाफ्रा गैलालाय नै हिन्जावसाफ्रा ओंखारलायबाय जोंना साइड मोसानायखौ खालामगोन दिनै मोननैखौबो जाबाय जाबाय माखासे गथ'फोरखौ ओंखारनो होनानै जाबाय आरनाय लामनायाबो माबासो गोरानसो जायो लायथा आंलाय मा बुंनो आं लाजिया बुंनो बरिया दे मोजां नुदो साइडआव एक्टराव मोसाबाय दे ओरै नायहर सान्दुंबो नुबायना इखिजाय ओंखायनो आंबो सोर सानैया थांदो सोरबा खोन्थाय दं आंना जोङाखैथ'
दाबो जाया शुटिं खालायनायफोरानो सान्दुं गोसा जाबायहाय दे बाबार दोनथ'नोसै ना भिडिअखौ बोख्लायनानो थांदै नै एफा मोजां बार बारदो ओइ कि फारसेखै थाब्रा नोंसोर लेंहरलाय नोंसोर फैनो हायो सोलाबफ्रा लाखांबाय आरनाय माबानायखौ लाखांबाय फोराननायखौ लाखांबाय होमबालाय जाखांबाय जाबायबालाय बेलेगखौ लाबावदोब्रा नै ओइ ब्लग बानायग्रा लाफैदो जोंना एक्ट्रेसआ बिजिथार साफा नुयो माथो इनाव केमेरायाव नों लादो नै आंनो आरोना एक्ट्रेसआ माने एकदम मोसानायफोरा जालानो बिथाङा हेल्पार आरोना जोंनि दाबो जालानो बानायबाबो जाला एकदम मा जाबावगोनथाय जोंना एलबामा जायखिजाया बैसागुनि सिगां ओंखारथारनांगौ आरोना एसे गोजान लाबाय मा जाबावगोनथाय आर'नाइखौबो लाबोखाबाय रेडि लाबाय ओमफ्राय दा माने दंबावो बास मोननै मोनथामसो स्टेपआल' थांदों जोंना ओमफ्रायो मोननै मोनथाम स्टेपआल' थांदों आरोना बिराद मोजांखा आरोना आरो जा सिनारिया हो मायाव थांनांगौ आं सासे ब्लग लानो होयोनाहाय आं रायज्लायदों भिउआनो आलादा जायो दे नोंसोरजोंल' जाबाय थाया माबार जोंनाबो बानायद' ओमफ्राय मा खालामनायदिहाय बे बिथांफोरा आंनिखौ लाखांबाय आरोना ससेखौ ओमफ्राय माने इसोरनिखौ लादों आरो दा एक्टर सानै नामा इयो माने फेस्ला इ एक्टरा बियो ओमफ्राय बे माने फेस्ला देखायग्रा आरोना उनाव फेस्ला देखायग्रा इयो ओरैबायदि दे खोथा दे एक्टिंखौ खोथा दे एसे एक्ट्रेसखौ नायखुमानो नागिरदो दायो माबा ओरै जाबानो जाबाय दे नों सासे ओरै जा ओमफ्राय नोंदो फोरोंदों माने ओरै जा उनाव ओरै जाबा आरोना ना बियो ओरै जायनो फारसेखै नों ओरै जाबाबो जागोन इयो बिराद बुरजा इजों नायनांगोन माला जाबावगोनब्रा थाबायना फैनो एसे फैनानै थाथ'ना नायब्रा नैबे गिदिराव ए गैला इसोरजों जाला फैया नोंसोरो हौवासाफ्रा रावबो हिनजावसाफ्रा ओंखारजोब्बाय ओमफ्राय हौवासाफ्रा ओमफ्रायो थुमुआ फैगोन बेफोरखौ आधा धोरोमा लेंहरदोंलै एक्टरनि एक्टिंखौ खालामदों आरो नायनो फार्स्ट टाइम जोंना एलबाम बानायनो नागिरदों माबायदि जागोन मिथिला आरो सान्दुं दुंबा एसे मोजां मोनोना सान्दुंबाबो सामेरायाव सान्दुं दुंबा इयावसो मोजां नुदों खैथा जाखो
मा डाइरेक्ट खनसेल'खा दे थाबायना फैनो खालामदो सानखानि टाइम खैदो जाखोलै थाबायना फै टाइम माबा जादों एकटा जासिगोन आयु एकटा जायखिया दुइटाबा जोङो न'आव ग्रोब मोसानायमोन थै थाबायनालै सानैबो एसे मिनि मिनि फैलायदोब्रा सानैबो रायलाय फैदोब्रा सानैबो रायलाय फैनानै ओरै खालामनानै दं बस्थाना जाबानो जाबाय दे मेथाइ दामनानै होब्रा मेथाइ दामबासो मिलायगोन मेथाइ दामग्रा सोरमोन दे खनसेथ' जायो माबा मोनसे डाइलग होग्रोनांगौ रे डाइलगखौ जेबो डाइलगखौ खोनासखाया माथो नोंसोरजों मा रायलायना फैगोन जाबाय रेडि 1 2 3 जाखागोन ना खनसेनो जायो नाव खादो साइडआव बिदिया थाखायो बिथाङा माबा मोनसे रायलायबाय जि फाग्ला जागोन माबायदि जादों आयो नाय जोंना एक्टरा जि आसरितखा माने बिदिनो रायलायना फै गामसाखौ दा बिखारो दे गामसाया लामाजोंसो फैनांगौ लामाजोंसो हाहैस्लाबो दे नै बोराय फैबाय खोमा ना नङा आंनिखौ ना असिनिखौ गावनो मबाइल गैया मालायनिखौ हा ओइ आंनिखौ मोनथ'आ आंनिखौ बायनो आदा दा असिनाव दं असिनि नै मा मेथाइ दाम बे एप्स लानानै खोब दुगानायखौ नामा नोङो मेगनासो जायाना ओंखायनोथ' नों बिल्डिं सानिफ्राय जोख्लायनो नागिरजादों ओइनो बिल्डिं सानिफ्राय जोख्लायजानो नागिरदों माने ससे जाबाय आरो ना जि खाथ्रा बानायखायो आसरितसो माबि नुदों तुमब्रो मा जाबावगोनथाय हौवासाफोरा इसोरखौसो नुदां सोर दैयो बिफा नोंसोर बिफा आफा बिफा आफा जों फुंबिलि फाखौबा मा फाग्ला जुमाय जानाव जुमाय लोंबा फैनानै जायजों जागौमोन सिरि सोर एदाव हरनाय इलाय इसोरे हाथायानो नै बेयाव गेसें एक्टरा हाथाया गेसें जाखानांगोन ना सिख्लाना मेगनाव बिथाया बारदों हाथाय गेसेंनिया गेजेराव गेसें मैसो बेदर हाबना जादोंलै मैसो जाना माला जाबावगोनथाय जागोन गासिबो जागोन जोङो दे सयथायाथ' नङा लुना बार'था मोखां नुवाखै फाग्ला दाननांगोनसो बेखौ लानो रोंला